गोजोनथाव बाथ्रा दे बिटिआर सोरखारा देग्लायबो बे थुनलाइयारि फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो जों खुंफुं आफादनिफ्राय जोंबो मिजिंथियो थांनाय बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे थुनलाइयारि फोरबोआ जाफुंसारगोन जे थांखिजों जों बे थुनलाइयारि फोरबोखौ खुंबोगासिनो दं बे थुनलाइयारि फोरबोनि गेजेरजों जाहाथे जों बै ओनसोलखौ बड'लेण्ड हालामखौ जाहाथे बायजोआव जों मोनसे गोजोननि हालाम महरै राव थुनलाइ हारिमुआव मोनसे जौगानो हानाय अलरेडि जौगाबाय गोबां बे मोनसे जौगाफु राव थुनलाइ हारिमु गोनां मोनसे हारि महरै जों जाहाथे दिन्थिनो हायो बायजोआव मानोना बे थुनलाइयारि फोरबोआव बायजोनिफ्राय गोबां लिरगिरि थुनलाइगिरि खन्थाइगिरि बिथांमोनाबो फैदों थांनाय बोसोरथामावबो फैदोंमोन आरो देग्लायबो फैदों आरो भारतनि बायजोनि गं 7 गं 8 हादोरनिफ्रायबो थुनलाइगिरि खन्थाइगिरि बिथांमोना फैदों आरो बिथांमोना बेनिफ्राय थांफिननानै गावसिनि हादोराव थांनानै बिथांमोनहा जोंनि सोमोन्दै क'क्राझारनि सोमोन्दै बे ओनसोलनि राव हारिमुनि सोमोन्दै बे ओनसोलनि मानसिनि सोमोन्दै बेयाव माबोरै मोनसे गोजोन थासारि फैफिनदों गोबां बोसोरनि उनाव बेखौ बिथांमोना गावसिनि लिरनायनि गेजेरजों गावसिनि थुनलाइनि गेजेरजों बा गोबां मिडियानि गेजेरजों बेखौ बिथांमोना फोसावहैयो आरो बिनिफ्राय बायजोआव जोंनि बड'लेण्ड हालामनि मोजां मोनसे सावगारि मोजां मोनसे पिकचार बायजोआव जों बेरखांनाय नुनो मोनो बेनिफ्राय जों हमदांनो हायो जे जोंनि जि थांखिजों जों खुंफुंगासिनो दङ थुनलाइयारि फोरबोखौ देग्लाय 4थि खेब बे थुनलाइयारि फोरबोनि थांखिया जाफुंसारदों आरो इयुनावबो जों बिदि खुंफुंलांबाय थानो हायोब्ला जों बायजोआव मोनसे मोजां सिनायथि जों होनो हागोन जोंनि राव थुनलाइनि बायजोआव राव थुनलाइ हारिमुनि मोजां सिनायथिखौ जों बायजोआव लांनो हागोन दिनै गिबि सान जोंहाथ' सानथामबो माने बायदि रोखोमनि हाबाफारि दङ खन्थाइगिरि जथुम दं सावरायनाय दं मोगा मोगि दं नाथाय बेयो जुरिजेनगोन माने बेखेवनाय हाबाफारिजों इन'ग्रेल सेसननिफ्राय बेयो जुरिजेनगोन इन'ग्रेल सेसन जानायनि उनावनो मोननै जायगायाव पेरेलेल सेसनफोर जागोन आरो बेयाव खन्थाइगिरि दं जोंहा बर'नि जायफोर साहित्य एकाडेमि मोननाय बिथांमोनजोंबो मोगा मोगि दङबा बिथांमोननिफ्राय जों खोनासंगोन बिथांमोननि रोंगौथिनि सोमोन्दै आरो आइजोफोरखौ लानानै दङ आरो बायजोनि लिरगिरिफोरजों मोगा मोगि दङ बिथांमोननि थुनलाइ सोरजिनो सोमोन्दै सावरायनाय दं आरो बिदि रोखोमनि गोबां हाबाफारि दङ जोंहा लाइमोन लिरगिरिफोरखौ लानानै हाबाफारि दं बेनिफ्राय जोंहा मोनसे थांनाय बोसोरनैसोआव जों लाबोदों माने पयेट्रि बाय द फायार साइड बिलिफां समाव जों बेयाव माने मोनसे इनफर्मेल रोखोमनि जायोब्लाबो मोजां हाबाफारि जायो खन्थाइ फरायनाय रोजाबनाय बायजोनिफ्राबो बाहागो लायो नाथाय जों जायगानि खन्थाइगिरिफ्रा बेयाव बांसिन बाहागो लायो थेवब्लाबो बायजोनिफ्राबो बेयाव बाहागो लायो आरो बिनि गेजेरजों जायफोरनि जोंनि एखेबारे टेलेन्टेड जोंनि जायफोर खन्थाइगिरिफोर दं लिरगिरिफोर बिथांमोनखौ जों थुलुंगा होनो हायो बेनि गेजेरजों हादरनि आरो बायजो हादरनि साबसे थुनलाइगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन जोंनियाथ' मथामथि बड'लेण्ड हालामनि बायजोनिया माने 60सोनि खम नङा आरो मोनफ्रोमबो हादोरनिफ्राय सानै खमबाबो दं बेनिफ्राय बायजोनिफ्राय 7 ना 8 होननाय खोनादों आं फाइनेल नाम्बारखौ दा बुंनो हानाय नङा 7 8 बिदिया बाहागो लानायनि बाथ्रामोन अलरेडि फैबायानो बा सानैसोआ दा अन दा वे फैगासिनो दं आरो बेबायदि प्लेटफर्मा माबायदि फिथाइ गोनां जानो हाथाव सार आसलते थुनलाइया ओरैबायदि थारमाने आं सोरजिनानै आं हारसिंनो सोरजिनानै माने लिरना दोननो हायो खिन्थु बिदि लिटारि फेस्टिभेला थुनलाइयारि फोरबोआ थारमाने बेयाव माने लिरगिरिया फरायग्राफोरजों माने मोगा मोगि जानो हायो फेस टु फेस फेस्टिभेल सावरायनो हायो फरायग्राफ्रा लिरगिरिजों मोगा मोगि जानानै बिथाङा सोंनो हायो बिथांनि थुनलाइयाव जे आं फरायनानै नोंथांनि बे खन्थाइयाव नोंथांनि सल'मायाव आं फरायनानै ओरैबायदि मोन्दोंमोन खिन्थु आं ओरैखौ बुजिनानै मोनाखै बिनि माबाया मा थार ओंथिया मा बे बुस्थुखौ सोंनो हायो आरो फरायग्राया रिडारा सोंनो हायो गतिके रिडारजों ओमफ्राय लिरगिरिजों अथरजों राइटारजों मोनसे जगाजग डाइरेक्ट माने कन्टेक्टनि बे मोनसे सुजुग होयो आरो बायजोनि फेस्टिभेलफ्राव
साइनिं इन गावनि लिरनायखौ साप'ज आंनि गांसे खन्थाइ बिजाब बेयाव रिलिज जाबाय बेखौ आं सासे रिडारनो आं सहि खालामना हरनो हायो थारमाने बिधरनि बे माबाफ्राव थायो आरो बुक साइनिं थायो ओमफ्राय माबा थायो बायजोनि माबाफ्राव पाब्लिसारफोर फैयो बेयाव बिथांमोना अथरफोरजों माबानानै माबायो आरो दे आं नोंथांनो बे बिजाबखौ आं लासिगोन आंनो हरदो बे धरनि गोबां बिदि मोनसे प्लेटफर्म बायदि रोखोमनि प्लेटफर्म बेयाव पाब्लिसाराबो जायगा मोनो लिरगिरियाल' नङा बेनिफ्राय रिडारफ्राबो बेयाव गावसोरनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायो गतिके माने थुनलाइ होननानै बुङोब्ला लिरगिरि पाब्लिसार आरो रिडार बे मोनथामनि गेजेरजों जिथु मोजां जगहत्र बे जगहत्रनि गेजेरजोंसो थुनलाइया जाफुंसार जानो हायो आं लिरबाल' जाया आं पाब्लिसारबो नांगोन मोजां पाब्लिसार मोनोबा आं बे बिजाबा मोजां पाब्लिसिटि मोनगोन मोजां कुवालिटि प्रिन्टेड जागोन खिन्थु आंनि लिरनाया मोजां जानांगोन लिरनाया गाज्रिबाथ' आं मोजां कुवालिटि प्रिन्टजों जानाय नङा ओमफ्राय बेखौ मोजां कुवालिटि प्रिन्ट जायोबा आंनि लिरनाया मोजां जायोब्ला माने रिडारा बेखौ नाजावनानै लायो आरो आजिखालि पाब्लिसिटि दाथ' नोंसोर मिडिया सोमोन्दो गोनां मानसि मिथिगौ पाब्लिसिटि नांगौ एडभार्टाइजमेन्ट नांगौ आरो बिदि फेस्टिभेला पाब्लिसिटि आरो एडभार्टाइजमेन्टआवबो सहाय खालामो